गोलाव सम सोमावसारना 1993 17 डिसेम्बराव एबसुआ आसाम सरकार आरो भारत सरकारजों मोनसे गोरोबथा खालामो जायखौ बुंनाय जादों BAC बड' अट'नमास काउन्सिल। नाथाय बे गोरोबथाखौ मोजां मोनिनि साननैसो उनाव रिजाइन होना सोमावसारफिनो। दानिया 10 फेब्रुवारि 2003 मायथाइयाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बड'लेण्ड लिबारेशन टाइगार BLTआ आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोदान गोरोबथा मोनसे खालामबावो जायखौ बुंनाय जादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC। I would like to congratulate and to thank the Assam government and the BLT representatives of the Bodos. After about 30 rounds of discussion on substantive issue, a memorandum of settlement was signed between the BLT, the state government and the central government on February 10, 2003. The memorandum of settlement aims at fulfilling the economic, political, social and cultural aspirations of the Bodo people. नाथाय बाथ्राया बेयावल' जोबना थाङाखै। आरोबाव माखासे सोमावसारगिरिफोर NDV एबसु UBPO ज' लोगो नांना 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रीजन BTR गोरोबथा खालामबावो। ये एग्रीमेंट असम और बोडो क्षेत्र के सुनहरे भविष्य का दस्तावेज है। And we have been waiting for this historic moment, and today we are really happy to see these things happen. So we are happy to sign in the agreement. समझौते के तहत बोडोलैंड टेरिटोरियल एरिया डिस्ट्रिक्ट्स में आने वाले गांवों में बदलाव के लिए एक कमीशन का गठन होगा। BTC की शक्तियों और कार्य प्रणाली की समीक्षा की जाएगी। BTAD के बाहर के इलाकों में रहने वाले बोडो लोगों के लिए बोडो कछारी वेलफेयर काउंसिल बनाया जाएगा। बोडो लोगों की पहचान, शिक्षा, भाषा और भूमि अधिकारों से जुड़े मुद्दों का समाधान किया जाएगा। BT से जुड़े मुद्दों के समाधान के लिए असम सरकार अलग विभाग का गठन करेगी। NDFB के सदस्यों का आत्मसमर्पण और उनके पुनर्वास को समझौते में शामिल किया गया है। BTC के दायरे में आने वाले इलाकों के विकास के लिए असम सरकार 3 साल तक 250 करोड़ रुपए हर साल देगी। इसके अलावा समझौते के अमल के लिए केंद्रीय गृह मंत्रालय, असम सरकार, BTC और बोडो संगठन की साझा निगरानी कमेटी बनाई जाएंगी। नाथाय दा खोथाया जाहैबाय बर'फ्रा एसेबां गोरोबथा खालामबाय दिनैसिमबो मानो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दाफुंनानै लानो हायाखै। फैबाय थानाय समाव बड'लेण्डआ सोरजि जागोन ना जाला बयनिबो गोसोआव गेदेर सोंथि। खुलुमबाय लोगोफोर, जों बयबो मिथिगौ जों बर'फ्रा दिनैसिम 3 एकर्ड खालामबोबाय। नाथाय जोंनि आल्टिमेट गल सेपारेट स्टेटखौसो जों दिनैसिमबो दाफुंना लानो हायाखै। थ' लोगोफोर, जोंहा दायो नर्थ इस्टआव गासै 7था रायजो दं। जों इन्डियानि मेपनि नर्थ इस्ट साइडआव नायोब्ला नुगोन आसाम, अरुणाचल, नागालेण्ड, मणिपुर, मेघालया, त्रिपुरा आरो मिज'राम। नाथाय जोंनि सनानि बड'लेण्डआसो दिनैसिमबो दाफुंजायाखै। जों बर'फोरा बड'लेण्ड सोमावसारनाया दिनैसिम गोबां सम गोलाव जाबोबाय। आबसुनि थ्रुयै 1987 मायथाइयाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ लॉन्च खालामदोंमोन। बे समनिफ्राय दिनैसिम 35 बोसोरनि बारा जाबाय। बेनि सिगां उदयाचल सोमावसारनाय 1967 निफ्राय लायोब्लाथ' 55 बोसोरनिबो बारा बर'फोरा सोमावसारनायजों गफबना थाबोदों। बे सोमावसारनायाव जों बर'फ्रा सरकारजों नांनायाव गोबां जोहोलावफोरखौनो खोमाना लाबोनांबाय। गोबां जोहोलावफोरानो गाव गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामलांबाय। जों गुबुन गुबुन लामाजों सोमावसारबोदोंमोन, अब्लाबो दिनैसिम जाफुंसारजोबासै। दायो सोरबा सोरबा साननो हागौ जों बर'फ्रा बड'लेण्ड मोननाय नंला नामा होननानै, नाथाय बेबादि नङा। भारत सरकारा जोंनो बड'लेण्ड मोननायनि लामाखौ अलरेडि बेखेवना होखाबाय। जोंनि मानसिफोरासो बुजिलायाखै। जानो हागौ नोंथाङाबो बुजि मोनाखै। भिडिअखौ जोबजासे नाय, अब्लानो नोंथाङा हारसिंनो बुजि मोनगोन।
थ' लोगोफोर गिबियाव जों नैबे बाथ्राखौ बुजिना लाग्रोनांगोन जे आथिखालाव रायजो दानाया एसेबां गोरलै नङा। माबेबा मोनसे हारिया सोमावसारबानो जे हाथियार लानानै सरखारजों नांबानो जे डाइरेक्ट रायजो दानो हाथारगोन बेबादि नङा। रायजो दानायनि माखासे प्रसेसफोर थायो। रायजो दानायनि सिगां सरकारा होनाय एडभान्स गिफ्टफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हानांगोन आरो बेखौ मोजां खामानियाव बाहायनो रोंनांगोन, अब्लासो जों साक्सेस जागोन। आं बे बाथ्राखौ मानो बुंदों नोंथांमोना बुजि मोनदोंना? मानोना जों भारत हादरनि माखासे गुबुन गुबुन रायजोफोरनि फर्मेशन जानायनि जारिमिनफोरखौ नायोब्ला बुजि मोनो। जेरै अरुणाचल प्रदेशआबो 1972 आव आसामनि सिङावनो इउनियन टेरिटरिसो जाग्रोदोंमोन। बेनि सिगां अरुणाचलखौ नेपा मुंजोंसो मिथिनाय जायोमोन। बेनि उनाव कमप्लिटलि 15 बोसोरनि उनावसो 1987 आव अरुणाचल प्रदेशआ फुल फ्लेजेड मोनसे रायजो जादों। बिदिनो नर्थ इस्ट रिअर्गानाइजेशन एक्ट 1971 नि दारै नर्थ इस्टआव 1972 आव मोनथाम रायजो दाजायो, मणिपुर, त्रिपुरा आरो मेघालया। नाथाय बे रायजो दानायनि 15 बोसोर सिगां मणिपुर आरो त्रिपुराया 1956 आव इउनियन टेरिटरिसो जाग्रोदोंमोन आरो बेनिबो सिगां 1950 आव पार्ट सी स्टेट महरैसो रेकगनाइज जाग्रोदोंमोन। फुराफुरि 21 बोसोरनि उनावसो मोननैबो फुल फ्लेजेड स्टेट जाफैदोंमोन। बिदिनो मेघालयाबो आसामनि सिङावनो 1970 आव अट'नमास स्टेटसो जाग्रोदोंमोन। बेनि उनाव 1972 आवसो फुल स्टेट जायो। थिग बेबादिनो जोंहा गोबां बिदिन्थिफोर दंबावो, जेरै मिज'राम, हिमाचल प्रदेश आरो गवा बायदिफोर। दा नोंथांमोना बैफोर रायजो दानायफोरनि बिदिन्थिखौ नायनानै गोसोआव एसेबाबो माबा मोनसे बुजिदों जानांगौना? दा खोथाया जाहैबाय जोंनि काउन्सिलखौसो जों बैसोरनि रायजो दानाय बादि सेपारेट स्टेटसिम लांनो हागोन ना हाया? थ' जों बर'फ्रा BSc गोरोबथा 1993 निफ्राय लानानै दिनैसिम 32 बोसोर जाबाय। बेनि गेजेरावनो जों 2003 मायथाइयाव मोनब्रै जिल्लाखौ लानानै 6 शेड्युलनि आन्डाराव स्ट्रं मोनसे टेरिटरियेल काउन्सिलनि गोरोबथा खालामना लानो हाबाय। I would like to congratulate and to thank the Assam government and the BLT representatives of the Bodos. After about 30 rounds of discussion on substantive issue, a memorandum of settlement was signed between the BLT, the state government and the central government on February 10, 2003. The memorandum of settlement aims at fulfilling the economic, political, social and cultural aspirations of the Bodo people. आरो बेनि उनाव जों 2020 मायथाइयाव BTR मुंनि मोनसे पिस एकर्ड खालामबावो, जेराव BTCनि माखासे रिजनफोरखौ इमप्रुभ खालामनाय, पावार आरो सिमाफोरखौ एक्सपेन्ड खालामनायजों लोगोसे हिउज डेभलपमेन्टखौ फकास खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। ये एग्रीमेंट असम और बोडो क्षेत्र के सुनहरे भविष्य का दस्तावेज है। And we have been waiting for this historic moment, and today we are really happy to see these things happen. So we are happy to sign an agreement. नाथाय मोनसे रायजो दानायसिम सहैनो हायाखैमोन। स' लोगोफोर, जों माखासे खोथाखौ बुजिनानै एसे गोथौयै सानना नायबानो नुगोन जे एसे सिगाङावसो जों सावरायबोनाय रायजो दानायफोर बायदि जोंबो जोंनि रायजोखौ दानो हानाय बायदि लामाखौ भारत सरकारा जोंनो अलरेडि बेखेवना होखाबाय। बे बाथ्राखौ आं एसे सिगाङावसो बुंबोखादोंमोन। दा रायजो दानो हानाय हायैनि गोहोआ जोंनि आखायावसो, मानोना जोंनो भारत सरकारा BTC आरो BTR गोरोबथानि गेजेरजों गोबां डेभलपमेन्ट खालामना लानो हानायनि गोहोखौ जोंनो होदों। BTR गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायना लानो हानायनि सुबिदाखौ जोंनो होदों। लामा, दालां, इडुकेसन, कालचार गासैबो नांगौ जानाय डेभलपमेन्टफोरखौ खालामना लानो हानायनि सुबिदाखौ जोंनो होगासिनो दं। मथा-मथि मोजाङै जों नायोब्ला नुयो BTC आरो BTR गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबनो हायोब्लानो मोनसे रायजो दानायाव नांगौ जानाय गासैबो डेभलपमेन्टफोरखौ जों मोनजोबनो हायो। दा खोथाया जाहैबाय गासैबो बर'साया जोंनि सायावसो। भारत सरकारा जोंनो हगारना होखाबाय। दा जों बेसेबां
बेसेबां इन्टेलिजेन्ट जों बेसेबां सियान बे जोंनि सायावसो जुदि जों बर'फ्रा थारैनो इन्टेलिजेन्ट सियान बा साननो हनो हायोब्ला मेलेमखौ बाहायनो रोङोब्ला बड'लेण्ड सोरजिनाया एसेबां गोब्राब नङा आं दायो मोनसे बाथ्राखौ बुंनोसै जुदि जों बर'फ्रा बेफोर बाथ्राखौ बुजिदोंब्ला बेनि थाखाय खौसे जानानै जुदि खामानि मावनो हायोब्ला बड'लेण्ड सोरजिनो गोबाव सम नांनाय नङा आरो आं मोनसे बाथ्राखौबो बुंबावगोन जों बड'लेण्ड मोनखागोन होनना एसेबां खुसिबो जानो नाङा मानोना गणतान्त्रिक हादोराव जानो गोनांखौबो फेलें खालामनो हायो मोननो गोनांखौबो खोमा होनो हायो जुदि जों स्ट्रं नङाब्ला जों जोंनि गोरोबथा खालामनाय दफाफोरखौनो मावफुंजोबनो हायाबो जानो हागौ बा जों फैबाय थानाय समाव बे जायगायावनो माइन'रिटिबो जानो हागौ जुदि जों दानि माखासे थासारिफोरखौ नायोब्ला गणतान्त्रिक हादोराव समजों लोगोसे जायखिजाया जाथायानो जानायनि सम्भावना दं बेखायनो जों सियान जानो सोलोंनांगौ थ' जों बर'फ्रा रायजो दानो हानाय हायिखौ समासो फोरमायसिगोन बेखायनो आं बै समखौ नेनानै थाबाय थ' लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै आं बेखिनियाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा खावलायनो लुगैयो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानाय दङ बिथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै चेनेलखौ आरोबाव खनसे साबस्क्राइब खालामनानै लाफिननो थाखाय आं खावलायबाय मानोना आंनि चेनेलनिफ्राय रावनावबो नटिफिकेसन थाङाखै बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बेखिनि खामानिखौ मावनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो जायफ्रा गोदान बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो बे भिडिअखौ जेसां हायो शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि गासैबो मानसिफ्रा बे भिडिअखौ नुनानै बुजिनानै मिथिनानै लानो हाथों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव बेनिख्रुइ साबसिन मोनसे टपिकआव लोगो मोनगोन जय बर' हारिनि